बाय बाय जुमा बुरै बायदिसो नुबाय नोंखौ खानाया मानि बुरै बायदि नुबाय नै हिमानसि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्रायो नै दायो बेलासियावहाय आङो दुब्लियाव थांनायदों आरोना जोंहा आइमोना खामानि मावदों दुब्लियावहाय साहैनो नागिरदों ओमफ्राय साहैथ'नो आङो दिंखिया मैगं दाखालि आङो दिंखिया खादोंमोन ना बिथिंजाय दिंखिया खाहैफिननो नागिरदों ओमफ्राय नै बिराद देलायदों आङो दामानि बिराद देलायनो गोसो जादों बिनिखायनो देलाय मालायहै दिंखिया मैगं खाहैनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर थांसै आङो खादाबो लाखाबाय साबो फुदुंना लाखाबाय हे मानसि नों थादो दे न'आव दे जों गं लायनो गं आप होननो आप होननो बाय बाय चुम्मा हो चुम्मा थादो दे मोनाबाय थाथो र मोनाबाय दे मोनाबाय गं लायनो गं मोजाबाय थांगोन फै आइलाय बाय बारियाव कुसि कनसालाव थांगोन फै र थाथो दे ओइ गाबा गाबा गाबबाय हिमानसिया माने बेबायदि गोदान गाननानै माथिंबा थांनो ओंखारबाथाय बहाबाफोर थांनो ओंखारबाथाय हिमानसिया थांफानो नागिरबाय थायो आरोना ओमफ्राय आंखौ एसे गोदान गाननाय नुदों नालाय बेनिखायनो थांफानो नागिरदों लाबाय टिक्लिखौ थामथानसै खुरलुनाय बेरामा जालायबाय आंना आङो जाय जायगायाव दिंखिया खानो फैदों बे जायगायाव आङो मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै दसे जिरायनानै नोंसोरजों रायज्लायदों आरोना एसे रायज्लायग्रोना लानि र' ओमफ्राय बिराद देलायनानै फैदों नै आङो माने देलायनो गोसो जासिदों दिंखियाखौ दाखालि मोनजादावनानै बिराद गोथाव मोनबाय ओमफ्रायो बिराद गोथाव मोननायखाय जानो लुगैबावनानै जोंहाया थांलाय दिंखिया खाहैबावलाय होननानै थिनहरदों आरोना ओमफ्राय आङो दिंखियाखौलाय दिनै खानो होननानै सानखादोंमोन खाबावनो होननानै सानखादोंमोन ओमफ्रायो आइयाबो थिनहरनायजों आं फैनो नागिरनायजों ग्रोब जाबाय ओमफ्राय नै दिंखिया थिलियाव मोनफैबाय आङो दिंखियाखौसो मोनलांगोन ना मोनलाङाथाय दिनै बारा गैया बहुद खालायलायबाय थायोना मानसिफोरा मा खालामनो न' लकडाउन बोथोराव मैगं थाइगंबो बायनो हाया बेफोरखौनो खायै जायाबा आरो बे दिंखिया मैगंखौथ' बिराद गोथाव मोनखायो आङो मालायफोरा गोथाव मोना मिन्थिया आङो बिराद गोथाव मोनो ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनि आङो Q&A भिडिअ बानायनो सानदोंमोन आरोना खिन्थु आंनाव बहुद जेबो कुइसनानो फैथारा बेनिखायनो आङो बिदि भिडिअखौ बानायनो हायाखै आरोना कुइसनफोर फैबालाय बानायनो हागोन गोसो जायो कुइसनफोर थाब्ला ओमफ्राय कुइसनफोर गैया नालाय बेनिखायनो बानायनो हायाखै ओमफ्राय मोननैसो कुइसन दङ आरोना बे मोननैसो कुइसना जाबाय आब' नों मानो साबस्क्राइबारखौ देखाया आब' नोंनि साबस्क्राइबारा बेसेबां आब' नोंनि भिउवार्सफोरा मानो इसेबां खम जायो कमेन्टफोरा मानो इसेबां खम जायो बेफोरदि आरोना बेफोरखौथ' आंबो मिन्थिया मानो खम जायोथाय आंबो सानो आंखौसो सोंना लानो लुगैयो आरोना मानो खम जायो आंबो मिन्थिया खिन्थु आंना साबस्क्राइबारा इसेबां खम नङा आंना साबस्क्राइबारा 25K आनो जाबाय आरोना अब्लाबो आंनि भिउफोरखौ नायनानै बेसेबां साबस्क्राइबार जादों बायदि मोना आरोना बिनिखायनो आङो साबस्क्राइबारखौ देखाया लोगोफोर साबस्क्राइबारा माथो बुरजा मानि अब्लाबो माथो भिउआनो इसेबां खम जायो बेबायदि सानजानो गिनानै
आङो साबस्क्राइबारखौ देखायनो लाजियो बिनिखायनो साबस्क्राइबारखौ देखाया देनां 100K जाबासो देखायगोन आङो लोगोफोर साबस्क्राइबारखौ बिनिखायनो आंनि साबस्क्राइबारखौ नायनो गोसोब्ला जल्दि साफाके रेप खालामना हो लोगोफोर जल्दि आंथ' मालायफोरनिखौ बिराद साबस्क्राइब खालामखायो जामुताबो बिराद मालायफोरनि साबस्क्राइब खालामो मालायफोरनि चेनेलखौ बिराद साबस्क्राइब खालामो गावजों गाव साबस्क्राइब खालामलायनांगौ ना लोगोफोर गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ गावजों गावनो भिडिअफोरखौ नायलायनांगौ शेयार खालामनांगौ अब्लासो बयनाबो भिउ जालायगोन बयनाबो साबस्क्राइबारफोरा बारायलांगोन अब्लासो बयनाबो साबस्क्राइबारफोरा बारायलायगोन रायलायनो रोंलायलायलालै आङो बाराद्राय स्पिड रायलायबाथाय आंना रायलायनायानो जागोआ जाथारो ओमफ्राय आङो आंनि भिडिअफोराथ' बिराद खम भिउ जायोना भिउ खम जाब्लाबो आङो भिडिअ बानायनो बाया आङो बिराद मोजां मोनो भिडिअ बानायनो बिनिखायनो आङो भिडिअफोराव मिनि खुसि माने इसेबां मिनियाब्लाबो आंथ' इसेबां हाजि मिनिसोआना आं माने एसे गुरजि हाजि नुयो आरोना गावखौनो बांद्राय मिनिबा बिनिखायनो आं इसेबां मिनिया अब्लाबो बिराद हेपि मिनि खुसियै भिडिअ बानायो आरोना आङो भिडिअ बानायनो बिराद मोजां मोनो आङो भिउनि खोथा जेबो साना भिउ जाब्ला जायाथा बिदि साननानै भिडिअ बानायोमोन आरोना आगोलावहाय मेम'रि थाब्लानो जागोन मागोन बेफोरबायदि साननानै भिडिअ बानायोमोन दाबो बिदिनो साननानै भिडिअ बानायबाय थायोमोन खिन्थु सोरबा सोरबि आब' नोंनि भिडिअफोरा मानो भिउ जाथारा साबस्क्राइबारानो गैथारा नामा 10Kआनो जायाखै नामा बेफोरबायदि कमेन्ट फैयोना आंनाव गेजेर ओमफ्राय बेफोराव आंबो सानोसै आरोना एसे मानो भिउ जामारा बेफोरबायदि सानोसै आरोना ओमफ्राय भिउ जाथाराब्ला एसे भिडिअ बानायनो एसे बानाय बायदि मोनमारो आरोना गेजेर ओमफ्राय आरो सोरनाबा इमान 100K साबस्क्राइबार सोरनाबा 100K बारानिबो साबस्क्राइबार बिदिफोरनियानो आरो बिराद खम भिउ जायोना बिसोरबायदिनि भिडिअखौ नायब्ला सानो आरोना नै बिसोरनियानो एसां गेर साबस्क्राइबार जोंनालाय आरो एसां खमबावसो बिदि होननानै साननानै भिडिअ बानायो आरोना ओरैनोथ' भिडिअ बानायनायाव बेफोरदि भिउनि मानि खोथाखौ एसेबां सानजाया गोसोबादि भिडिअ बानायबाय थानांगौ भिउनि खोथा साननानै भिडिअ बानायब्ला भिडिअ बानायनो बारा गोसो जाया बिनिखायनो भिउनि खोथा साननानै भिडिअ बानायाब्ला मोजां बायदि मोनो आरोना आङो खिन्थु आंबो गेजेर सानफ्लाङोसै आरोना सम बांद्राय साना सम सानो सोरबा बुंब्ला सानो आरोना मानो भिउ जात्रा आरि बेफोरदि बुंब्ला सानो आरोना मानो भिउ जामारा साबस्क्राइबाराथ' दंसाबो 25Kआथ' एसेबां खम नङा बेफोरबायदि सानो आरोना ओमफ्राय आङो साननानै लायो भिउ जाथाराब्ला है आंनि साबस्क्राइबारफोरा आंनि भिडिअखौ नायनो सोलाबाखै बिनिखायनो आंना भिउ जायाखै बिदि होननानै सानना लायो आरो मालाबा सानना लायो है आंनि साबस्क्राइबारफोरना रिसार्ज जोब्बाय दांलै बिनिखायनो आंनि भिडिअखौ नायाखै बिनिखायनो भिउ जाथाराखै बेफोरबायदि होननानै सानना लानानै आङो भिडिअखौ बानायो आरोना न'मथु रायलायहोलां बांहोलां आं बेखौनो रायलायनो होननानै फैदोंमोन बे दिंखिया खानो फैनायावहाय दिंखिया खानायखौलाय बेसे भिडिअ देखायबाय थानो न' लोगोफोर बिराद दिंखिया जायोदांहाय बिस्रा होननानै सानलायलायगोन न' दिंखियाखौथ' दाखालिबो खाफायखांबाय बेयाव भिडिअ बानायबाय आरो बिनि गेजेरावबो जाखांबाय खननै जाखांबाय ओमफ्राय नै दिनैबो खानो फैबावबाय दिनैजों खनब्रै जासिगोन आरोना जानाया ओमफ्राय दिंखियाल' खानाय भिडिअखौ नायनो एसेबां इन्ट्रेस्ट जानाय नङा होननानै आङो बे मोननैसो कुइसननि एन्सारखौ बे दिंखिया खानायनि गेजेरजोंनो दिंखिया खानाय भिडिअ बानायनायनि गेजेरजोंनो हरनाय जाबाय आरोना सोरबाफोर माबाफोर कुइसनफोर सोंनो गोसोब्ला सोंजागोन ओमफ्राय कुइसनफोर मोनब्ला आङो Q&A भिडिअखौ बानायसिगोन आरोना नै बेबायदि आरामसे जनानै केब बुरैबादि रायलायफैबाय थागोन ओमफ्राय आङो दिंखियाखौ खानोसै दिनै दिंखियाखौ मोनगोन ना मोना मिन्थिया दिंखिया आंनि नुनायावबा बारा गैया दिनै जिखिजाया बेसे मोनलां खालांसै आरोना ओमफ्राय र' आं माखौबा रायलायनो दंबावोमोनलै बावगारबाय आङो माखौबा रायलायबावमायदोंमोन ओमफ्राय बेयावहाय आङो बिथिंजाय मोननैसो फट' लालांनो नागिरदों आङो दा दिंखिया खाबाला फट' लानो सोलाबनाय नंलाना बिनिखायनो डाइरेक्ट आङो फट'खौ लाखाग्रोनोसै फट' लाखांनायनि उनावसो दिंखियाखौ खानोसै बाराबो बिराद मोजां रोमै एसेबां गोसा बार बाराखै नै बिफांफोराबो मावसाखै एसेबां रोमै बार बारदों आरोना आङो फट' लानो होननानैनो एसे देलायनानै फैदों
देलायनानै फैदों देलाय फट' लाबा मोजां नुयो नालाय बेनिखायनो आं फट' लाग्रोनोसै मोननैसो ना आङो फट'खौ लाखांबाय ओमफ्राय आङो दिंखियाखौ खानोसै दिंखियाखौ मोनलांगोन ना मोनलाङा नायलांदो लोगोफोर आङो देखायलांसै खर'खाग्रोना लानो र' माबायदि गाथोननि दैयाव दुगै मा दामसुदो रेडिअ मैयानि आर'नाइखौनो खाफिनबाय आं मा जानोलाय न' मथ' जेबो जाया न' माथो जानो माथो जानो आर'नाइसो दा आर'नाइसो दा नै खादायाबो जिलायलायलांबाय दिंखियाखौ एसे मोनहांबाय नै लोगोफोर बिसिनि मोनहांबाय बारा गैया एबार दिंखियाया मानसिफोरा खाखांबाय मोनदां आरो नों बाइकखौ सालायबोदो आङो इदि बाइखिनियाव खानोसै गलायलायसिगोन आंना ओमफ्राय आङो लोगोफोर दिंखियाखौथ' खाखांबाय माने खाखाङाखै खाबाय आरो एसे बुरजाहैनो नै ओमफ्राय आङो दिंखियासो खानो फैदोंमोन दिंखिया खानो फैनायाव माबाखौबो मोनबाय आङो बोरमा दारिखौ मोनबाय सोर बिदि अन्थाइ बाजाब होननानै बुङोना ओमफ्राय जोंना सानजारिफोरना बोरमा दारि होननानै बुङो आरोना बिनिखायनो आङो बोरमा दारि होननानै बुंबाय बेलेगथिंबो बुङो जानांगौ बोरमा दारि जोंबो बुङो बोरमा दारि ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों सोरबाफोर इउटुब चेनेल खुलिनो गोसो जादोंब्ला खुलिनानै ला बेबायदि बहाबा मैगं नागिरनाय मालाबा ओंखाम ओंख्रि संनाय बहाबा बेरायनो थांनाय बेफोरदि भिडिअ बानायनाया बिराद मोजां मेमरिबो थायो ओमफ्राय मोजां जाब्लाथ' चेनेला मोजां जाबाथ' फैसाबो हाबबाय थायो आरोना खिन्थु आंना दा इसिबां इदि फैसा इसिबां हाबसोनाय जायाखै हाबो एसे हाबो ओमफ्राय बेखौनो सोरबि बुङो आरोना खामानि गारै भिडिअ बानायो मायो बेफोरबायदि बुङो आरोना जोंहानि न'नि मानसिफोराथ' रावबो जेबो बुङा बाहेरनि मानसिफोर बुंनायखौ आङो खोनानो मोनफिनो आरोना बिनिखायनो आङो एसे बोरैबा मोनो आरोना सम बहाबा मैगं नागिरहैनायाव भिडिअ बानायनाया बियो खामानि गारनानै भिडिअ बानायनाय जाया न' लोगोफोर बे मैगं नागिरनायाथ' मोनसे खामानिसोना न' बेयो मैगंखौ नागिरहैबाय भिडिअ बानायबाय भिडिअआवबो सेभ जानानै थाबाय मेमरि थाबाय मैगंखौबो मोनजाबाय बेथ' खामानि गारनानै भिडिअ बानायनाय जाया आरोना आंनि मथेब्ला बिनिखायनो बुंदों आरोना आङो लोगोफोर इसोरबो दिंखियासो खादो माथो मान्दिया नै जोंनिथिंजाय जा जमा मैगं नामायखायो मानसिफोरा नोंसोर दिंखियाखौ खायाखै न' दिंखिया खादों मान्दियानो गैथारा दां मानदे समबार मानदे गाबोन जाया समफोर आङो दिंखियाखौ एसे खाबावनोसै जोंहानो नै नांबावगौ जागोन ना आरो बेयो एवबाला बिराद र' खाबावगोन आङो एवबाला रबगोन दि ख्रब थांगोन बिनिखायनो खाबावगोन आरोना एसे गोथावबो नालाय मैगङा बुरजा जानो गोसो जायो जानांगौ बेफोरखौ आइरन भिटामिन बेफोरसो मुलिया
Hai mutu. Ai kiniयाव खानोसै. दिंखियाखौ. नै सानाबो हाबथारनोसै. ओमफ्राय आङो दिंखियाखौ दिनै एसेबां बुरजा मोनासै नै हाय मेरलालै बुरजा साबसो माने बेयाव माबाबो दङ दि बोरमा दारिबो दं दि बेनिखायसो गेर नुदों बारा गेर मोनासै दाखालिनिख्रुइ एसे खम बाराद्राय गेर जाबा गोथाव जाखायाना खम खमखौनो जानांगौ न' लोगोफोर ओमफ्राय दिंखिया खानाय भिडिअ'आथ' आंना बेखिनियानोसै आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनोसै माने न'आव थांनाय मानायफोरखौ लालायलायला ओमफ्राय बे दिंखियाखौ थ' दिनै जाखाया जोंहा हराव जायादि दिंखियाखौ जोंहा सानावसो जायो हराव जानायबालाय आङो भिडिअ बानायनानै उनथिंजाय दाजाबना होसिगौमोन आरोना बेखौ आङो होथ'लायला ओमफ्राय आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायबाय आंनि दिंखिया खानाय भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्रायो आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामोब्ला खालामजागोन आरोना लोगोफोर आङो एसेबां साबस्क्राइब खालाम बेबायदि बुंबाय थानो बोरैबा मोनो आरोना बिनिखायनो साबस्क्राइब खालामोब्ला खालामजागोन आरोना दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय न'आव थांफिनसै जोङो सुदो मुथु आं खर'खौ खेवना लालांसै बिराद गरम जाबाय र' लिपस्टिकखौबो हुगारनोसै नालाय